आरो बेखौ मदद होनानै जोंनि ओनसोलनि जिल्लानि बर' थुनलाइ आफाद दं, बर' समाज माने जोंहा ट्राइबेल संघ दङ आरो गुबुन गुबुन जोंखौ मदद होदों। आरो लोगोसे दिनै दुखुनांथाव बाथ्राया बे जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोसोम माने जि मोखाङाव खानानै खुगा खाथेनानै जोङो बेवहाय मोनसे धरना लादों आरो आन्दलन लादों। मानोना जोङो दिनै मानगोनां आसामनि गभर्नर आरो चेन्सेलर, बिथाङा इउनिभार्सिटिसफोरनि चेन्सेलर, आरो दिनै जोङो बिथांखौ खावलायो जे दिनै प्रफेसार लाइस्राम लादु सिंआ सासे दायनिगिरि जाखांनायनि उनाव बिथाङा दान मोनसे लिभआव थांबाय, नाथाय दिनैनिफ्राय बिथाङा अफिस खालामनायनि मोनसे पजिसनाव दङ। दा नंखायनो जोङो दिनै जि आन्दलनखौ बिथांखौ इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ होननानै जों खालामदों। आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बिथांखौ बोखारागौमानि आरो जोंनि दिनैनि जे ब्लेक डे आरो ब्लेक बे मोनसे गोसोम दिन दिनैहाय जोङो बेखौ लानानै प्रतिबाद खालामदों। मानोना जोङो लुबैयाखै जे जोंनि नैबे मोनसे जि गोजौ थाखो सोलोंथाइनि जे फसंथान, जाय फसंथाना बड'लेण्ड आरो लवार आसामाव मोनसे मान आरो सन्मानजों थानांगौ, आरो बिनि थाखायनो बेयाव बिथाङा मोनसे भाइस चेन्सेलरनि पजिसनाव थानानै जिबादि कारापसनावहाय दिनै दायनिगिरि हिसाबै बिथाङा हमजानायखायनो बिथाङा हाइकर्टनिफ्राय बेल लानो गोनां जादों। दा नंखायनो दिनै बेबादि मोनसे डाइरेक्टर अफ भिजिलेन्स आरो CM भिजिलेन्सनि सिङाव केस जानायनि उनावबो दिनै बिथाङा अफिस लानानै बै बड'लेण्डखौ सामलायनाया, इउनिभार्सिटिखौ सामलायनाया बियो दिनैहाय माने गनायथाव नङा। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोननिफ्राय आरो समफोर जेरावबो जोङो गाबोन चिरां जिल्लायाव माने मोनफ्रोमबो एफिलिएटेड कलेजाव बेबादि मोनसे धरना जागोन आरो बिनि हेंथायै जोङो गसंगोन। आरो दिनै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो मानगोनां इडुकेसन मिनिस्टार बिथांमोनखौ जों खावलायो जाहाथे बिथांमोना बेवहाय थाबैनो माने बे डिसिसनखौ लानानै बिथांमोना माखासे गनायथाव डिसिसन होनांगौ आरो गोदान भाइस चेन्सेलर थिसननायनि थाखाय थाबैनो राहा लानांगौ, बे जोंनि खावलायनाय। आरो जों मिथिनो मोन्दों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मुलुगसोलोंसालियाव बेवहाय नैबे दान एबा सोलिबाय थानाय नैबे बोसोरनि गेजेराव बेवहाय नाक भिजिट जागोन। दा बेवहाय नाक एसेसमेन्टनि थाखायनो बेवहाय दिनैहाय मोनसे थासारि थानांगौ। आरो दिनै जों नुदों जे बेबादि सासे एक्युज्ड आरो दायनिगिरि सासे भाइस चेन्सेलरा बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव भाइस चेन्सेलर हिसाबै थानाय समाव जुदि नाक भिजिट जायोबा बेयो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय लासिं सिं जागोन। मानोना बिनिफ्राय जोङो मोजां मोनसे फिननाय मोननाय नङा। मानोना जाय बिथाङा हेड, बिथाङानो जुदि कारापसन केसाव दिनैहाय बिथाङा दायनिगिरि जानानै दङ। आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बे खोथाखौ स्पस्ट जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे आरो जाय माने भाइस चेन्सेलरखौ एगेन्स्टै आरो जि तदन्त खालामनो थाखाय दिनै गभर्नर बिथाङाबो मोनसे कमिटि बहायदोंमोन। नाथाय जों मिथिगौ जे जाय केसा बिनि उनाव बियो प्रिजुडिस मेटार जाबाय आरो क्रिमिनेल इनभेस्टिगेसन जाबाय, जायजोंहाय बिथाङा कारापसन केसाव बिथाङा हमजानायनि थाखाय बेल लानो गोनां जाबाय। दा बिनि एगेन्स्टै बा बेखौ नायनानै जाय बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट आरो माखासे इनकुवारि बहायनाया बियो माने जुक्तिपुर्ण नङा। आरो दिनै बिथांमोना रिपर्ट होनो हायाखै, मानोना बावहाय माने माखासे जुक्ति गैया। जुक्तिया जाबाय मोनसे अलरेडि क्रिमिनेल केस जाखानायखौ जुदि बबेबा मोनसे सानै साथाम मानसिनि कमिटिया बेखौहाय तदन्त खालामनानै बाहाय मा बिसार खालामगोन बेयो गनायथाव नङा। मानोना नैबे केसा कमप्लिटलि क्रिमिनेल केस थांखाबाय, जायखौ माने डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आरो लोगोसे CM स्पेसियेल भिजिलेन्सआ बिनि सायाव बिजिरगासिनो दङ। दा नंखायनो जोङो बे एक्सन लाजानायखौ लुबैदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों स्पस्ट खालामो जे बिथांखौ जि अफिस खालामनाय आरो बिथाङा जे थाबैनो बिथांखौ बे अफिसनिफ्राय बोखारफिननांगौ आरो बिथाङा बिनिफ्राय रिमुभ जानांगौ आरो अराय समनि थाखाय बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबाननिफ्राय होखारनांगौ आरो बेखौ बोखारनानै दोननांगौ। जोङो दिनै जिबादि मोनसे ब्लेक प्रटेस्ट खालामबाय आरो बिनि गाबोन जोङो चिराङाव खालामगोन कलेज एफिलिएटेड कलेजाव। दा बेखिनि साननै सानथामनि जोङो माखासे सम लादों, जायखौ लानानै दिनै गभर्नर बिथांनिसिम जोङो मोनसे खौरां हरदों आरो CM बिथांनोबो जोङो दिनैहाय खौरां दैथायहरगोन। दा बिनिखायनो दिनै बिनि एगेन्स्टै जिखिनि एक्सन बा जिखिनि स्टेप सरकारा लानांगौ आरो गभर्नर बिथाङा चेन्सेलर हिसाबै लानांगौ, बियो जुदि जाफुङाबा जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन। आरो बे इउनिभार्सिटिया माने जोङो माने आरोबाव माने जोबरोङैनि थाखाय इनडिफिनिट समनि थाखाय जोङो बेवहाय आन्दलन खालामगोन आरो थाला बन्द खालामनानै दोननो गोनां जागोन। बे जाहैबाय मोनसे इनभेस्टिगेसनाव एन्टि कारापसन आरोबाव डाइरेक्टर अफ भिजिलेन्सनि गेजेरजों बिथाङा इनभेस्टिगेसनाव दंखायो। दा नंखायनो जों सानो जे अनरेबल गभर्नर साहाबा चेन्सेलर साहाबा
दायनिगिरिब्ला साजा होगोन होननाया बिथाङाबो साजा होनो हाया नाथाय बिथाङा चेन्सेलर हिसाबै बेयाव बियो दायनि गेजेराव लोब्बा जाना थानाय आरो बिथाङा एक्युज जानायखाय बेखौ बोखारनो हायो दा नंखायनो जों बेखौ खावलायदों आरो बिथाङा दायनिगिरिब्ला दिनैहाय दायनिगिरिखौ माने कर्टआव लांनानै साजा मोनगोन बेखौ जों मिथियो नाथाय कर्टनिफ्राय बिथाङा बेल लानानै थादों आरो बिनि थाखायनो बिथांखौ चेन्सेलर साहबा बियो अलरेडि गिल्टि जानानै दङ जाय केसनि एगेन्स्टै बिथाङा दिनैहाय माने हाइकर्टआव बेल लानांदों दा बिनिखायनो चेन्सेलर साहबखौ जों खावलायो माने गुलाब चन्द खाटारिया गभर्नर अनारेबल गभर्नर साहबखौ जों खावलायो जाहाथे बिथाङा बेखौ इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मान सन्मानखौ बासायनानै लाखिनांगौ। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003999187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।